जोङो बड'लेण्ड सोरजिनायनि सिमांखौ जों बेखौनो सानोदि जोंहा बर'हा गोबां सिगांनिफ्रायनो आन्दालन खालामबोबाय बा सोमावसारबोबाय। दा बिथांमोना खालामा नङा खालामबोदों। एकर्डखौ दिनैहालागै जोंहा बड'लेण्डआव 3 एकर्ड जानानै थांबाय। दा जोङो गोदान लेटेस्ट बा गोदानै जों टेकनिक हिसाबै जों बा लेखाजों बा जोंनि गियानजों जों सोमावसारनो बा जों बड'लेण्डखौ सोरजिनानै लानो थाखाय जों राजि। बङाइगाव जिल्ला BoNSUनि बिबान मोनबाय। इयुन समाव माबायदि खामानि मावलांनो सिन्था खालामदों? दा आङो नोंथांमोननि मिडिया चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायहरनो सानोदि जोंनि दिनै बर' माहारियारि फरायसा आफाद दानाया मोजाङैनो गाजा गोमजायै दाफुंजाबाय। दा आं बेखौनो फोरमायहरनो सानो जों फैबाय थानाय इयुन समफोराव जोङो बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन, बर' हारिनि रैखाथिनि थाखाय खामानि मावगोन, बर' हारिनि जौगानायनि थाखाय हाबाखौ जों मावलांनो दा जोङो थिरांथा लानानै जों आवगायबोदों। बेनो। गुबुन गुबुन जायगानिफ्राय नोंथांमोननि बङाइगाव जिल्लायावबो गोबां कलेज दङ, स्कुल दङ, फरायफैयो बिथांमोना। माबाफोर प्रब्लेम जायोबा नोंथांमोना माबायदि मदद खालामनो सिन्था खालामो? दा जोंहा बङाइगाव कलेज आरो बङाइगाव बायदियाव गुबुन गुबुन कलेजनिफ्राय गोबां फरायसुलिफोर फरायनो फैयो। दा माब्लाबानि समाव जों मिथिनो मोनो बिसोरो माब्लाबानि समाव मिसगाइड बा मिसइउस जायो। जाहाथे इयुनाव बेफोरबायदि दाजाथों। दा जों बेफोरखौ नायनानै जों बिसोरनि आन्दोआव थानानै जों हाबाखौ मावगोन। जाहाथे बिथांमोना बेफोरबायदि खालामजायाबा बिसोरनि फरायनायाव जेबो इफेक्ट खोलैयाजासे बिथांमोना फरायनायाव मोजाङै मोजां जौगानो हायो। जों बेफोर खामानिखौ नायनानै मावलांगोन। फैगौ समाव बड'लेण्ड सोरजिनायनि सिमांखौ माबायदि नुहरदों नोंथांमोना? जोङो बड'लेण्ड सोरजिनायनि सिमांखौ जों बेखौनो सानोदि जोंहा बर'हा गोबां सिगांनिफ्रायनो आन्दालन खालामबोबाय बा सोमावसारबोबाय। दा बिथांमोना खालामा नङा खालामबोदों। एकर्डखौ दिनैहालागै जोंहा बड'लेण्डआव 3 एकर्ड जानानै थांबाय। दा जोङो गोदान लेटेस्ट बा गोदानै जों टेकनिक हिसाबै जों बा लेखाजों बा जोंनि गियानजों जों सोमावसारनो बा जों बड'लेण्डखौ सोरजिनानै लानो थाखाय जों राजि।